फेलियर मोननायाथ' जोंना स्वाभाबिक फेलियर जों मोननो हागौ फेलियर इज द पिलार अफ सक्सेस जों खनसे नङा खननै नङा उर'ह गोजौ फरायसालिया मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनायजों लोगोसे बिदाय होदों। गाहाय आलासि महरै राङापारा जौमा फरायसालिनि बिगियान आयदा फिजिक्सनि बिबुंगिरि डक्टर लक्ष्मी मोसाहारि बिथाङा बाहागो लाफैयो। दिनै सनितपुर राङापारा दख'रानि सिङाव थानाय उर'ह गोजौ फरायसालिनि नब्लाङाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानायखौ बरायनायजों लोगोसे आथिखालनि सोलोंथाइ आदबनि सायाव सावरायनाय हाबाफारि लानानै गेवलां मेला जानानै थाङो। बे फोरबोआवनो माननि आलासि महरै बाहागो लाफैनो हाबावो राङापारा जौमा फरायसालिनि बिगियान आयदा बटानिनि बिबुंगिरि हांमा बर'जों लोगोसे बे फरायसालिमानिनो बड' डिपार्टमेन्टनि बिबुंगोरा रिटेन बसुमतारी बिथांमोना। मख'जाथावदि बे फोरबोआवनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी आरो राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि रुपसिं बसुमतारी आरो सोलोंथाइ नेहाथारि जोंसार नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गोबां ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोन आरो फोरोंगिरि फरायसा फरायसुलिफोरजों लोगोसे दिथागिरि बिथांमोना बाहागो लानायाव मेहेरगोनाङै जानानै थाङो। आंनि मुङा डक्टर लक्ष्मी मोसाहारि आङो राङापारा कलेजनि फिजिक्स डिपार्टमेन्टाव आं एसिस्टेन्ट प्रफेसर हिसाबै आङो 2020 नभेम्बरनिफ्राय आङो जगदान खालामगासिनो दङ। बे प्रग्राम लानाया जोबोद मोजां जादों मानोना दासिमबो जोंना आङो बेसिकेलि आङो साइन्सनि थाखाय मेनलि एवारनेस खालामनो फैदों। बेफोरबायदि रिमट जायगायावहाय दिनैसिम साइन्सनि थाखाय एवारनेस गैया। साइन्स होनना बुङोबा बयबो गियो खिन्थु बेखौ जेबो गिनांगौ गैया। बे सिम्पल जोंनि डे टु डे लाइफजों जोंना साइन्स एक्टिभिटिसा जोंजों थाफाबाय थायो। बेखायनो आङो बे एवारनेसखौ लानानै मटिभेसनखौ लानानै स्टुडेन्ट्सखौ मोनसे इन्सपिरेसन होनो हायो नामा होननानै आं बे प्रग्रामाव दिनै आंखौ जिहेतु चिफ गेस्ट हिसाबै लेंहरदों बिनि थाखाय आङो बहुत बिनि अर्गेनाइजार्सफोरखौ धन्यबाद जासिहरो। फाइनान्सियेल प्रभाइड खालामनो हाया बिनि थाखायनोथ' जोंना दिनै गभर्नमेन्ट कलेजफ्रा दङ। प्राइभेट कलेजनि बादैबो जोंना गभर्नमेन्ट कलेजावहाय मानसिफोरा स्टुडेन्ट्सफ्रा फैनानै एडमिसन लानो हायो। बिनि थाखाय जोंना हस्टेल फेसिलिटिस दङ। हस्टेलावहाय जोंना बहुत खम फैसाजों थानानै एडमिसन खालामनानै जों थानो हायो। बिनिखायनो जोंना गभर्नमेन्ट कलेजनि फेसिलिटिसखौ नागारनो नाङा आरो साक्सेस मोननायावहाय जोंना फेलियर मोननायाथ' जोंना स्वाभाबिक फेलियर जों मोननो हागौ फेलियर इज द पिलार अफ सक्सेस जों खनसे नङा खननै नङा खनथाम नङा जोङो नाजानायाव फेल जानो हागौ खिन्थु जों बेखौ साननानै जोङो साक्सेसखौ मोना होननानै जोंनि बे साननाया जोंना भुल जागोन। जोङो साक्सेसखौ मोननो थाखाय सानफ्रामबो थाबायलांबाय थानांगोन आरो खामानि मावलांबाय थानांगोन आरो लार्निं इज द बेस्ट प्रसेस जों दासिमबो सोलोंगासिनो दङ आरो बे लार्निंआ थाबाय थानांगोन जों होमबा औ बे जाबाय मोनसे जोंना गासिबो बुस्थुआवहाय जोंना मेरिट्स डिमेरिट्स थाखायो एडभान्टेज डिसएडभान्टेज थाखागोनखा। जेरै जोंना मबाइलखौ होयो मबाइला मोनसे जोंना मोजां एडभान्टेज बहुत दङ खिन्थु बिनि सायाव जे डिसएडभान्टेज जादों एन्टि ससियेल जिसिबां खामानि गाज्रि भिडिअस गाज्रि जिखिनि एन्टि ससियेल जोंना खामानिफोरखौ मावलांनायाव जोंना लाइमोनफोरा दिनै आगबारिदों मानो थाखाय बेखौ जोंना खमायनो थाखाय मिनिमाइज खालामनो थाखाय जोंना गासिबो फेक्टर्सआ इम्परटेन्ट जेनेबा स्कुलनि लेभेलावहाय टिचार्सफोरा गाइडेन्स होनांगौ सिनियर्सफोरा बिनि लोगोफोरा गाइडेन्स खालामनांगोन आरो बिनि लोगोसे बिमा बिफाफोरा गाइडेन्स खालामनायाव बियो 24/7 बिनि फिसालाफोरा फिसाजोफोरा मा खालामबाय थादों मबाइल लानानै गाज्रियाव बाहायदों ना मोजाङाव बाहायदों बेफोरखौ जोङो नोजोर होनांगोन आरो जों नोजोर होनो हायोबा जोंना बिदि एन्टि ससियेल खामानि फेसबुकफ्राव गाज्रि भिडिअ आपल'ड खालामनाय ड्राग्स बेफोरनो गासिबो जोंना साइन्टिफिक इन'भेसन जि मोनदों मबाइलानो जा बा लेपटपानो जा गासिबो बेफोर जोंना एन्टि ससियेलाव मोनसे मिडियासो खिन्थु एडभान्टेजखौ जों लानो रोंनांगोन आरो बिनिफ्राय जोङो गाज्रि खामानिजों बांसिन जोंना माइन्डा डाइभार्ट जानो नाङा आरो बिनि थाखाय जों आं बयखौबो बुङो जे बिमा बिफा टिचार्स फ्रेन्ड्स सिनियर्स बिदा फंबाय गासैबो बेयावहाय जोंना जरित थानांगोन बेनिफ्राय जोंना बेफोरबायदि एन्टि ससियेल खामानिखौ जों मिनिमाइज खालामनो हागोन। नंगौ बिमा बिफाफोरा गाइडेन्स होनो हायाबो जानो हागौ बे खेथ्रआव बेनिखायनो आङो अभिभाबकफोरा गामिनि गोरों गोराफोरजोंबो कानेक्सन थानाया दरकार आरो स्कुल बा गावनि कलेजनि जिखिनि प्रफेसार्सफोर बा टिचार्सफोरजों एनि टाइम बिसोरजों कानेक्सन थानाया दरकार मानोना एम जानाय मोनहैनायनि लामायाव थांनायावहाय गोबां फेलियर फैगोन गोबां डिसट्राक्सन्स फैनो हागौ आरो जोंना मोनसे हुदा दङ जे गाज्रि खामानियासो बांसिन एट्रेक्ट खालामो जोंखौ
गाज्रि खामानि मावनायाव जोंना बांसिन गोसो जानो लुबैयो। थ' बेफोरबायदियावहाय जोंना आङो दाबो गले गले बेखौनो बुङो जे गार्जेनजों लोगोसे जोंनि कलेजनि टिचार, स्कुलनि टिचार आरो गामिनि ओनसोलनि गोरों गोरा रायजोफोरा बेफोरखौ नोजोर होनांगौ। बेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों उर'हआ बायदि मोनसे भेन्सार फरायसालि, बे भेन्सार फरायसालिनिफ्राय देग्लाय जिबायदि रिजाल्ट खालामदों बे जोबोद मोजां जादों। आं खावलायनो नागिरदों जि फरायसाफोर उथ्रिसार जाबाय बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समाव बेवहाय मोनथाम स्ट्रिम दङ, आर्ट्स, कमार्स आरो साइन्स। जायखिजाया स्ट्रिमखौ लाया मानो मोनफ्रोमबो स्ट्रिमाव जाहाथे मोजाङै गावखौ बावसोमनानै फरायो आरो फरायनानै गावखौ जाहाथे मोजां सुबुं सम्पद जानायाव जाहाथे बिफाव लानो हायो, आं बेखौ खावलायनाय जाबाय। गोजानाव थांनानै राङापारा बायदि कलेजाव थांनानै फरायनांगौ जायो, सोरबा ढेकियाजुलि, सोरबा टंला आरो गुबुन गुबुन आसामनि कलेजफ्राव फरायनांगौ जायो। दा बेवहाय जोङो नुनो मोनदों गोबां फरायसाफ्रा बिमा बिफानि गोजानाव थानाय लोगो लोगो गुबुन बारहावा थासारि मोनहैयो। दा बै थासारिफोरजों मोजां आरो गाज्रि बेखौ नोजोर होआलासेनो जानला मोनला थासारिजों खाब जाहैनायाव गोबां फरायसाफ्रा फेलें जानो गोनां जादों। सोरबा जौ लोंफेरैबा जुमाय लोंग्रा जादों, सोरबा ड्राग्स जाफेरबा ड्राग्स जाग्रा जादों। नाथाय आं खावलायनो नागिरदों बैबायदि थासारिखौ जाहाथे नोजोर होनानै फरायसाफ्रा सांग्रां जायो आरो बिमा बिफाफ्रा जाहाथे सानफ्रोमबो जाहाथे फरायसाफोरखौ खबर लायो, जोथोन लायो, आं बेखौ खावलायनाय जाबाय। आथिखालाव फरायसाफोर गाज्रि जानायनि जि लामा बेयो हेब्रे देब्रे गोबां दङ। समाजजों जोङो दिनै सोरगिदिं थासारिखौ नोजोर होयोब्ला जों नुनो मोनगोन गोबां ड्राग्सनि जि जौ आरो जौ सिगारेट जुवा बिनि जि दौ, दा बेखौ नोजोर होयोब्ला साफ्रोमबो नङाब्लाबो गोबां लाइमोनफ्रा दिनै बेयाव गफबना थानायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो दुलाराय बर'सा आफादनिफ्राय जौ जुवा ड्राग्स बेनिफ्राय गोजानाव थानो थाखाय लाइमोनफोरखौ खावलायदों। दिनै सरकाराबो गोख्रों स्ट्रङै आखायाव लानानै खामानि मावबाय थानांगौ। दा बे बेलायाव समाज बिथिङानो जा फरायसायानो जा साफ्रोमबो जों सांग्रां जानांगोन। बिमा बिफाया थिग जानांगोन, समाजाबो थिग जानांगोन आरो बेनि गेजेराव फरायसाफ्रा बांसिन गावखौनो माने गोसो हमथानानै सोलिनो हानांगोन, अब्लासो बिनिफ्राय उदां जानो हागोन। 2023 मायथाइनि HSLC एग्जामिनेसन पास जानाय जोंनि उर'ह गाहाय स्कुलनिफ्राय सा 44नि गेजेराव 40 फरायसायानो पास खालामनायनि थाखाय आं गाहाय फोरोंगिरि लोगोसे लोगो फोरोंगिरिफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनना बुङोबा गुबुन गुबुन बोसोरनि अनगायै बे बोसोराव सेथियाव जिहेथु 8सा फरायसा फरायसुलिफ्रानो सेथि थाखोआव उथ्रिनो हानायखाय, लोगोसे नैथि थाखोआव 23 फरायसा फरायसुलिया उथ्रिनो हानायनि थाखाय आरोबाव जोङो बेखौ आसा खालामनाया बेनो जे जाय थामथि थाखोआव उथ्रिनो हादों बै फरायसा फरायसुलि सा 9आबो गावसिनि साननाय हनाय फरायनायनि गेजेरजों जाहाथे इयुनावबो कलेज थाखोफ्राव फरायहैनानै मोजां थासारिखौ लाबोनो हागोन, बेखौ जोङो फोरोंगिरिफोरनिफ्राय आसा दङ। गुबुन गुबुन फरायसालिफोर बा गुबुन गुबुन दख्राफोरनि गेजेरावबो जोंनि फरायसालि हिसाबै बे उर'ह फरायसालिनिफ्रायबो एसेदि बे बोसोराव मोनसे मोजां रिजाल्ट थासारि लाबोनो हानायनि थाखाय सानफेराखैमोन, हाफेराखैमोन। जों फोरोंगिरिफ्राबो जे बेसे पारसेन्ट मोननानै दंबो दख'रानि गेजेरावबो एसे मोजांसिनावल' थानो हानाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव जादों। आसा खालायदों उननि समफ्रावबो जों बेनिफ्रायबो साबसिन खालायनो हागोन। बेखौ गाहाय फोरोंगिरि आं लोगोसे लोगो फोरोंगिरि नाजानायाव जोङो बेनिफ्राय साबसिन हामसिन खालायनाया जोंनि थाखाय गोनां दं होननानै सानदों आरो हागोन होननानै जों बे एसे मिजिं आसा लादों।